Coba kita. Sini di Pramotan yang ini, jadi dapat wajib yang sini jodoh sini kaisa sung itihas sini arne kaisa revolution nang hangai tong sini ar kaisa slaider mo kaisa itihas gore nan nai tong abane bangai sung ar belakana kha basa laijar belakana kha sa laijar ayang dingin bakal sini butle kham solai tong sini abane na sung sanane mo so thanchani mariwo phaiye sini boro rokne pyokjang nan thangthani wo जों अरुणिय शर्मा विधानसभा नि तै जों इतिहास जोंनानै थांथानियो जोंनि बेलायखौनो वानामा जोंसा अरुणिय जोंनि रिजाल्ट जों दाबो जरा बनानाबो जोंनि आगुबै दङ जोंनि गोबाग्रा बोसखां आगुबै दङ मिन्स तिब्रा सारो बोसखां आगुबै दङ आबनो जों बेलायखौनो खाथुम सालायजा दिनै अबनो जों सानानै मोसौ दिनै हाय सालो जोंनि दफारमना अबनो जों कयनानै मोसौ जों बुमाङै जोंनि बोसाबोदै जेफ्रा रेप खालायजागौ जेफ्रा जोंनि बोसाय बोसा थुथाय बोथार जागौ सै व खायखे दफार जागौ लामा बांमासि बोथार जागौ आबनो मुक्ति मानानै ओंखाराखै जों फायदि आं जोंनि दफारमनो जों कयो जे पार्टिफोर खायदोंरा जों हायफानो जों थानसांनानै नाङै जोंखौ जोंनि हाव जिहेतु जों जोंनि हानिबो साङै अ हानिबो साङै जों जिहेतु माइनरिटिनि थांखा जोंनि अ माइनरिटि भोट रलायनानै के मेजरिटी बर तमानाय गभर्नमेंट फर्म खाय आ जागाव जों नाहार के जों माइनरिटी माइक्रोस्कोपिक नि थांखा आबनि बागै जों दाबो थांसा नांगौ जों युनाइटेड नायना नांगौ यूनिटी डाजन्ट मीन दैट जों फादार हानि बर रबाय जों यूनिटी आबखौ मोसायो जों अ हानि बोसाराव जों यूनिटी यूनाइट नायना नाङै जों आबनि बागै जेखुनु पार्टी खाय जों सुरमा खिनसिनि फर्स्ट स्टेप जों बोखान 2023 जों केनो सिनि जत all ट्रिपआवनो जों गायसा जों बाथाय न'आव थांनि दङ हानि बागै जोंनि दफारावनो जों बोरैङै जि अ हानि हुमाङै जोंनि पेइन जोंनि दुखुनो थानि जों सानानै मोसौखौ निरनो गयो निर जतनो 2023 बागै जों बाय फायदि जेखुनु पार्टिफोर खायथों निर अल खायमानानो 2023 आबो जों बां बेलायखोना नांमानि आबन बागै जतनो बुबाग्रानि गानाव जों बासानानै नाङो जों बुबाग्रा बाय तंखा खेसिनि लामा बेवजानाय अल्टरनेटिभ ऑप्शन चिन्ते के কোনো পার্টি ফানো তাবো আপাতত করে চিনি বড় কেউজা মানে বাকি আবন বাকি নিরো হাম্বল রিকোয়েস্ট নিরো কয়ু নিরো চিনি বুবাগ্রানি গাদা যত চিনি দফা गाना बासा फाइनानै जों थानसाखले फाइट खायनानै जोंनि राइट्स जोंनि माथायनो राइट्स जों माननानै हायखो जों थानसानांगौ अजाराव जोंनि नेक्स्ट जेनेरेशन नट ओनलि नेक्स्ट जेनेरेशन अ हानि बोसारनाय एक्जिस्टेंसनि बागै जों थांसांनानै नांगौ आबनि जों निरनो गयो शर्मानि सिमी अम फर्स्ट स्टेप अब जोंनि पहिला उदाहरण जोंनि हानि कायसा उदाहरण इतिहास सलायजानाय नाय जों हाजालो तंनाय जोंनि तिब्रा हानि जोंनि दाखुते बुखुरो तिब्रानि बायरे तंनाय रंनि जों खाका हाबजानोगो आसा खायनो जोंनि सुरमाबो जों बोसखां थांनाय जोंनि सुरमाबो जों खाबलायनायनि जों आसा खाय हाजालो तंनाय जों लगेरदि हामबाय निरो आपडेट निरो खबर